Hello everyone. नोंथांमोनखौ आंनि ब्लगाव बरायबाय। जोंहा दिनैसो माइ गायनानै दोनै हालेवजोब्बाय, खोथिया फुगासिनो। अखाबोथ' गैखायानो, मेचिनजों गायगोन नै लगायगासिनो आं। दै सोबखादों, आयु जाखानाया मथा मथि 6 बिगायाव मथा मथि माबासो थांगोन 2 लिटार 3 लिटार थाव। उपाय गैया। बेफोर माखासे गायनोसै गासिखौबो मेचिनजोंनो अखा नेबाबो मोना। दाना उपाय गैला, बोथोराबो थांसै। खोथिया माखायाबो गोजा गोजा जाजोब्बायमोन नै एसे बै मोनसेल'सो मोजांसैमोन। सेस गोजा जाहांबाय। दा गायना लायाबा मोननायबो नङा। खोथियाबो आखाम जागोन उनाव। बेनिफ्रायथ' उपाय गैला, मेचिनजोंनो गायनांसिगोन नै। देंग्रे मेंग्रे एंगाजों थांनांगौमोन नोङो। दा मालाय उजियासैबालाय बर' दाना हरबाय। उजिमालाय सोर मारुवारिया लांगोन नोंलाय? मालाय लेट्रिन बायदि होथेलायथारसै नै जों माथो गैया लांदांखादां। मा बा होथेफैयोबा बुरा माखाया नै खोथिया गोजा गोजा जाजोब्बायमोन बिजौआ। दासो फुदों जोंहा। ओइखिनिया मोजांसिन आरो नोंसोरनो खोन्थानि र' आङो। सिंग्रा लायदोंमोन आं बाजाराव हाजिराफोरनो। सिंग्रासो जायो बिसोरो, सिंग्राखौसो मोजां मोनो। सिंग्रा साहा मोनलायबायलै नै। हाजिराफोरनो सिंग्रा लाबोबाय आं नै बुरजा। वाव गुदुंथारलै, गरमथार। जायाखैनो दैया मार दै सोबबाय। 2 बिगायावनो 5 लिटार थाव जाबाय। हाजिरा माखाया नै जोंना। ओइ सानैयाव दं, माबा लानानै दं। मुलानि दखानाव जि आराम जनानै जाफायो। इनै थांबाय मोख्राया थांबाय। आङैनो मोख्राया दा खोन्थाबाय दं। ओमफ्राय आंखौ बिसोरो मा खोन्थादो होननानै नायबाय थाबाय। ओइ माबाया मा नाम मोनैया हारसिंबा गिनांगौहाय। दैगासिनो नै फुरा। थैस मा दुदिंला आं गेम गेलेदों। ये दे दुगै लोमजागोन नोङो बुरबक दै गुसु दुगैबाय थानाया। ini letraya habu zabi kuma nnya sor mansini अबस्था नायदो hey दुगैलां। फोमोन खाजोबना लानोसै, इनि उनाव गायबाय थानोसै लासै लासैनो जेसेबां हायो। दैयाबो एसे होना दोनखांबाय।
सान्दुं गोसालै ओंखाम मोजां थाङाखै आं ओंखाम लाबोबाय ओंखाम जानोसै एबार ट्रेक्टर हालेवगासिनो नै 2 बिगाथाम 2.5 बिगा खिनिखौ गायग्रोनोसै बाखिखौ बेखौ गाबोन गायनोसैगोन थाबनो रानो दैया एकदम मार दै जादो बे गाबोन गायाबा जानाय नंला एखे फोमोननानै गाबोन जानोसै गायजेनबाय रानखाजोब्बाय नै फुल मेंबाय दिनै गैजाला जाखाबाय गायजेनबायानो जोंहा देग्लायनि माइ गायनाया दिनैनो फार्स्ट आरो दिनै लास्ट नङा गाबोन सबनिया लास्ट जागोन फुरा बेखिनियाव नै दै गोनां माखायाव गायजोबनोसै बाखिखौ हायाबाबो माइ गायग्रा माखानो स्प्राइट नांगौनो स्प्राइट लाबाय दैयासो अखा हागोन ना हाया अखा हायाबाथ' सेसलै लसआनो लस अखा हायाबा गायाबाबो माखौ जागोन उफाय गैया गायथारनांगौ ओइ साथा नुनायसिम बाखिखौ गैला स्प्राइट जोंसार बिमायालाय अबाव खारखुमाखोलै अ ओइ थान्दा लांग्रा गांथारबायबा स्प्राइट गंनै 7 आप गंसे बा हासाबदानो स्प्राइट दियो एखेसोलै स्प्राइट लोंग्राया नुवाखै नै बेबो बांगाल सासे गोसोथोनाय दं नांगौलायथारबाय नै गैला दिनै 20 किल' हाबाय दाथ' 1.5 बिगा दैया बेखिनियावसो दङ गाबोन लांस्लाबनाय नंला बेखिनियाव दं गाबोन लांनोसो ना मागोनसो मिथिला थ' दिनैनि ब्लगा माबा मिनिजिं जादों मिनिजिं माबा एसे फिसा फोथाराव त्रिपाल खोनानै त्रिपाल सायाव आराम माबा दाइनियाव जालायगासिनो लास्ट जोबनायनि दिनैनो पार्टि जोंनिया फुल भिडिअ कल खालामदों लास्ट पार्टि माइ गायनाय जोबनायनि जोबजोब्बाय सोरबा रं नाम्बार जादों राजु हरबाय दं राजुआनो जाखांना दंफैयो कनफारेन्स खालामना होब्रा दा बुलायलाय बिमाखौ गोनां सानानै अखानायै लांगावलांथोनो दामब्राया खायजा सानोनो ना उथिबाय फोदा मानसियानो खागोन नाबाय ओमफ्रायथ' आंखौ बिसिनायाव फिसाजोआ गुंग्रा गुथाय उथिनानै सिखांफिनबाय गैला कृष्णा गिदिर जुबाय बिसिनायानो गोलैया सोरखि फिसिनाय बायदि
थांबाय मानसिफोर सिलन गंनै गंथाम जादां सारिया थांदों ओमफ्राय थुबाबो हामा भिटामिन सिटामिन जाबाय बिमादै जाबाय फिसालाया फिसा होनबा बिमादैखौ फन हरा फेन हरा आं फैलाबो उनावसो मिथियो आङो दाथ' बाय गायनाया बेखिनिल'मोन पार्टियाबो जोब्बाय थांनोसै सारेन्डार खासिया बोराय बिदि नुखायोलै खिलाबा जलंगाया खासिया बोरायसो माखो दाथ' गायनायाव गायबाय दैयाबो दा दंथ'यो एसे एनै नैयावबो रानबाय साननैसो उनावनो जुदि नैदि रानस्रावस्राव जायोबा सेस अखा हानानै जुदि अखा हायाबानो सेस दा हानायखिनिखौ गायबाय उनावसो मा जासै आरो मिथिला गारियाव थिखांजोबसै बिसोरखौ गारियाव नै मालाय गोथां गोथां जाजोब्बाय हाया खिन्थु गावस्राजोब्बायलै नै अखा नांगौ अखा गैयाबा खामानि जाला बेयो गैयालै अखा गैयाबा बोरै मोनजागोन देनाय महरानो नै बोरैबा जाखाना दं हो बिगा दागमोन बिगासे गायला खोथिया थिलिखौ सबाय फोना होनोसै चलो बारखैदो गारियाव लांना थांसै आं आलासि जागासिथार हायानो जोंहाना बैनो गाखोग्रोबायानो इयो मोनहैग्रोबायानो माबायदि मानसि